गिबियावनो इसोरनि मुंखौ लादिनि आइमोन आफामोन। ओम पूर्णा परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। ओम सद्गुरु। बे सोलोंसालिनि फोरोंगुरुआनो जाबाय बिमा आइमोन आफामोन। दा बेखौ गथ'फोरनि सोमोन्दै बुंथिनायनि आगोल आङो मानगोनां बिमा बिफानि सोमोन्दै सिगाङो बुंथिग्रोनो होननानै सानबाय। मानो होनोबा न'खरनि मोजां आब्रुथिखौ गथ'फोरा सोमजिखांहोनो हाया। बिनि गुदियाव बिमा बिफायासो न'खरनि मोजां आब्रुथिखौ सोमजिखांहोनो हायो आइमोन आफामोन। बेनिखायनो आङो दिनै गारजेनफोरनि फारसेसो आङो बुंनो होननानै दिनै सानबाय। दा जोंखौ होनदोंना आइमोन आफामोन, गेदेमा सानसुमै सुबुंफोरा बुंलांदों सासे गाहाम बिमायालायनो साजौसे फोरोंगिरिनि समान। नंगौना आइमोन आफामोन? बे बाथ्राया थारैनो बे बाथ्राया थार। नंगौ, जोङो सासे गाहाम बिमाया साजौसे फोरोंगिरिनि समान जोङो रुजुनो हायो। दा बेबायदिबा माबादि जानांगोन आइमोन आफामोन? जोङो रोंखा राखाजों लोगोसे थि बैसोआव जुलि जानाय जानांगोन। जुलि जानायनि सम बादिहै जुलि जायोबा बिमा जानाय समफोराव बिमानि बिबानखौ फालिनो गोरलै जायो। मानो होनोबा बैसो जायोबा गियान बुद्धि गोहो बोलो जायो आइमोन आफामोन। जों न'खर गंसेखौ सामलायलांनायाव जोंनो गियान नांगोन, जोंनो गोहो नांगोन, जोंनो बोलो नांगोन आइ बाबामोन। गथ' जोनोम होनायनिफ्राय लानानै न'खराव हाबि जाबि जेंना जेंसि मालाबा दुखु मालाबा सुखु जोंनियाव फैयो नङा होमबा? बैफोरखौ सुस्रांलांनो थाखाय जों सासे बिमा जाना सासे बिफा जानानै बोलोगोरा सक्तिशालि जों जानांगोन। बेखौनो जोंखौ बैसो जानानैसो जुलि जानो होदों आइमोन आफामोन। नाथाय उन्दै समावहाय हाबा जानानै बिमा जायोबोला बै बिमानि बिबानखौ फालिनो गोब्राब जायो। मानोना बेहा बिमा महरै माने बानजाथावानो जाखायाखै। होमब्ला बियो गथ'खौ मा गियान होनो, मा आखल आखु फोरोंनो आइमोन आफामोन? बेनिखायनो न'खरखौ सोलोंसालि महरै दानानै लानांगौबा गिबियावनो बिमाफोरा मा जानांगोन? गियानि गुनि इसोर सिबिसुला जाथारनांगोन। दिनै आइमोन बेबायदि बैसो उन्दैयाव हाबा जानायखायनो जों दिनै गोबां जुलिनि उनाव गथ' सासे सानैयाव गारलायनाय खारलायनाय, गथ' आहार जानाय 3 मास 4 मास 5 मास बेफ्रावनो जोङो गथ'फोरखौ गारना खारनाय गोबां नुसै। जोङो सावथुनावसो नुयोमोन, फिल्मफ्रावसो नुयोमोन फाथैलाय बिसिलायनाय गारलायनाय खारलायनाय नाटकफ्रावसो नुयोमोन आइमोन आफामोन। नाथाय दिनै जोङो मोगथाङावनो नुबाय, मोगथाङावनो जों बिजिरनो मोनबाय आइमोन आफामोन। फाथैलाय बिसिनाया सानसेखालि आंबो बिजिरगिरि महरै थांफानो मोनदोंमोन। ओरैबायदि दुखु मोनबाय, बिसिबां बुजाबाय आइजोआ। मानो बुजानो मोनखो आइमोन आफामोन? आं बिजिरनो हायासै, आत्माया बिराद गाबबाय आंना। जि बेबो बैसो जानायमोनब्ला सहायनो हागौमोन। उन्दैथार 15-16 बोसोरल' जानाय, बुजियासै। फिसाया जानो गैया नालाय हाबानि लायानो रानस्लाबासै बेंगलराव थांबाय। बिथिं बिसिया उन्दै मानसि नालाय जेरैहाय जानो मोनाबानो माखासे गाननाय जोमनाय मोनाबानो फिसायनि सायाव खुद्रिबाय। नै बेफोरबायदिनो बियो बेलेगजों लाइन लाबाय। लाइन लानानै बेबायदिनो उनाव गारलायनाय खारलायनाय गथ'आ 3
माल' जादोंमोन आइमोन आफामोन बिमा बिफाया जाम्बा जाम्बि बेसेबां दुखुनांथाव बेफोर मानि थाखाय जादों आइमोन आफामोन जों बिमा बिफाया मोजां गियान होयै बोसोन होयैयाव बेबादिया जोंनाव एग्रे बेग्रे जाबोनो हमदों आइमोन आफामोन दिनै जों फिसाफोरखौ उन्दै समनिफ्रायनो जों सत शिक्षा होनांगौ उन्दै समनिफ्रायनो सत शिक्षा होनाया जों साफ्रोम बिमा बिफानि दायथ' आइमोन आफामोन जों फिसाफोरखौ मोजां जाजानो लुगैयो नङा होमबा साफ्रोमबो बिमा बिफाया जों डक्टर इन्जिनियार जों जाजानो लुगैयो आइमोन बाबामोन नाथाय मा जोङो नुनो मिथियो औवा गोरलैखौ जेरै मेरै जों फदबनो हायो नाथाय गोरा औवाखौ जों फदबनो हाया थिग बेबायदिनो जोंनि गथ'फोरखौ उन्दै समनिफ्रायनो जुदि मोजां आखल आखु फोरोंखायाबा बिसिनि इयुन जिउखौ मोजां दानानै होनो हायाबा जों उनाव गेदेर गोलाव जायोब्ला जोङो फोसाबनो गोब्राब जायो आइमोन आफामोन बेनिखायनो बिनि दायथ'आ जों बिमा बिफा माखासे जोंनि खामानिफोरा हुदानि सायाव जायो आइमोन आफामोन जायनि न'खराव फुं आरो मोनाबिलियाव इसोर सिबिनाय हुदा दं जायनि न'खराव साखोन सिखोन थानाय हुदा दं मोजां मोजां बाथ्रा बुंनाय हुदा दं जायनि न'खराव मान होलायनाय बाथ्रा दं नै बेफोरबादिखौ गथ'फ्रा थाब लायो बिसोरो जेखौ गेदेरफ्रा दिन्थियो बेखौ सोलोंनानै लायो आइमोन आफामोन बेनिखायनो बिमा बिफाया मोजां जाग्रोनांगोन दिनै गथ'फोरखौ जोङो रोंखा राखा खालामनो इंलिश मिडियाम प्राइभेट फरायसालिफ्राव थाखा फैसा गारनानै जोङो गथ'फोरखौ फोरोंदों गथ'फ्राबो रोंदों गोरोंबो जादों साख्रि बाख्रिबो मोनदों न'खराबो जौगादों नाथाय गुबैयै समाज सिबिग्रा हादोर अनफावरि बेबायदि धोरोम सिबिसुला जायाखैबो जानो हागौ आइमोन आफामोन गथ'फ्रानो जाबाय समाजनि देशनि हादोरनि साफा सोद्रोमा बिसिनि आखायावनो मा थायो समाज दैदेननाय समाज फोसाबनाय हारि फोसाबनाय बिसोरनि आखायावनो गासिबो थाजोबो आइमोन आफामोन बेनिखायनो जोङो साफ्रोमबो बिमा बिफाया जोङो बे फिसाखौ मोजां खालामनांगौबा जों मा मावनांगोन जोङो धोरोम सिबिनायावनो जा माखासे आबाद मावनायावनो जा साख्रि मावनायावनो जा जोङो बेबायदिजोंल' जोङो गियानखौ मोननाय नङा आइमोन आफामोन जोंनि गुबै गियानानो जाबाय आध्यात्मिक गियान बा पारमार्थिक हाबा नैबेजोंसो जोङो गथ'फोरखौ मोजां खालामनो हायो दा बे आध्यात्मिक गियान बा पारमार्थिक गियानखौ जों बहा मोनगोन आइमोन आफामोन नै दिनैनि समायना बे सान्थौ बिजिरनाय नैबे दिक्षा गुरु आफामोननि बिसिनिफ्रायसो जों मोनगोन जायनि थाखाय जोंखौ जिउआव साथाम गुरुनि खंख्ला खालामनाङा होनना बुंदों गिबियाव जोङो जिउआव साथाम गुरुनियाव जिउआव सासेयाव गिबियाव जोङो बिमा बिफानिफ्राय जों बे समायना रमायना मुलुगखौ जों नुनो हादों आइमोन आफामोन जोङो बे समायना रमायना बे मिथिंगाखौ जों बिमा बिफानिफ्राय जों मोननानै नुनो हादों नैथियाव जाबाय शिक्षा गुरु जाय शिक्षा गुरुनिफ्राय जों गाराङाव फरायनानै थाखो जों देरहासार जानो हायो दहाय बाबुखौ फरायनाय बायदि जों बेसेबा गोजौसिम जों सौहैनो हायो बेयो गाबागाव बे गुरुखौ होनांगोन आरो थामथि गुरुआनो जाहैबाय दिक्षा गुरु माने धोरोमनि खान्थिजों जों बे साथाम गुरुखौ जिउआव बिमा आरो बिफाया खंख्ला खालामनो मोननाय नङा दिनै आइमोन आफामोन जों फिसाफोरखौ गोबां डक्टर इन्जिनियार जों जाजानो लुगैयो नङा होमबा फिसाफोरखौ जोङो डक्टर इन्जिनियार जों जाजानो लुगैयो नाथाय जोङो बै थामथि गुरुखौ होनो हायैनि थाखायनो जोङो नै बेफोरबायदि हाजारखि फोरोंबाबो जोङो नै बेबायदि मोनहैनो हायाखै आइमोन आफामोन दिनै गोबाङानो थासारि लामा ससे ओंखारलांबानो सिगारेट सोबनाय बिरि सोबनाय भां सोबनाय गान्जा सोबनाय गोबां नुसै आइमोन आफामोन बेयो मानि थाखाय जोंनि गासै
बिमा बिफा बा समाजनि थासारिनि फोसाबनाय आंखालनि थाखायनो जों बेबायदिखौ जों दिनै नुनो मोन्दों आइमोन आफामोन। लामा ससे ओंखारबानो दिनै गोबां बेबायदि गिज्राखौ जों मोनगासिनो दङ। दिनैहाय जोङो दा बेखौ बिनि फारसे जोङो सिन्था खालामोबा आइमोन आफामोन जों बबेनिफ्राय जुरिग्रोनांगोन। दिनै गोबां बेबायदि गाज्रि हुदाखौ फोसाबनो थाखाय माखासे आफादफोर ओंखारदों, फोसाबदोंबो, बुला बुसि खालामदों, नाथाय जों फोसाबनो हायाखै। मानि थाखाय? जोंनि साफ्रोमबो बिमा बिफा बा समाजनि मोजां फोसाबनि रोङिनि थाखाय नैबेबायदि थासारिया जानो मोन्दों। दा बेबायदिखौ जोङो फोसाबनो थाखाय बबेनिफ्राय जुरिजेननांगोन आइमोन आफामोन? गिबियावनो आइमोन आफामोन जों साफ्रोमबो बे मुलुगनि बिमाफोरनि थाखाय, बिफाफोरनि थाखाय जोंनि गाव गावनि फिसाफोरा बेसेन गोनां धोन। बे गावनि धोनखौ रैखाथि होनो थाखाय इयुन दानाय, मोजां नोगोरारि जानो थुलुंगा होनाय, संस्कार होनाय, गोग्गो आखल आखुनि बिगोमा जानो फोरोंनाय, नैबेफोर गासैबो साफ्रोमबो बिमानि मावथारनांगौ बिबान दं आइमोन आफामोन। दिनैनि मुगायाथ' बिगियान मुगा नङा होनब्ला आइमोन आफामोन? जोङो बै बिमानि जिथु गोरबोआव थाजेननाय सम, बे समनिफ्रायनो जोङो फोसाबनाय गोबां राहाफोर दंसै। बेखौ बिमा माहारिया बैदिक गियान होननानै आजावना लानायनि सम सफैबाय। मोजां फोसाबनाय राहाफोरजों फोसाबै जिथु गाज्रि खान्थि हुदाफोर नैबेफोरखौ गारनो हायो आरो मा। बिनि फिथाइयानो जाबाय इयुन जोलै गथ' गथायफोरखौ मोजां आखल आखु दानायाव जेबो हेंथा सोमजिनाय नङा आइमोन आफामोन। बेनिखायनो साफ्रोमबो आइ आफामोनहा नैबे बोसोन बायदि जोङो सोलिलांनांगोन। जों मिथियो बिगियाननि बायदिब्ला बै बिमानि गोरबोआव थानाय समावनो बिमाया सांग्रां जानांगोन होनदों। जोंखौ सानसुमै गेदेमफ्रा सुबुंफ्रा बुंलांदों, जेब्ला गोरबोआव थानाय सम, बे समाव जोंखौ मोजां मोजां गेदेमाफोरखौ गोसोखांनो होदों, मोजां बिजाब फरायनो होदों। जोंनियाव मा आइ आफामोनहा बर' समाजाव आं नुदों हाजारखि गिदिर गोलाव फरायदोंबाबो जिथु हाबा जाखांबाय अब्ला जोङो बिजाबनि जेबो अध्ययन खालामा, जेबो फराया खन्थाइ रायथाइ। जों फिसाखौ मोजां लुगैयोबा जोङो माखासे गियान आरजिनो थाखाय जों बिजाब नायनांगोन। खन्थाइ रायथाइ धोरोमनि बिजाबफोरखौ जोङो नायनांगोन। मोजां बिजाब फरायनांगोन, साखोन सिखोन थानांगोन। साखोन सिखोन थायोबा गोसोआ मोजां मोनो आरो इसोर सिबिनांगोन। इसोर सिबिनायजों जोंनि जि गियान, बियो गियाननि सक्तिया बारायो आइमोन आफामोन। ओंखायनो जोंखौ बे गोरबोआव थानाय समाव जों इसोरखौ सिबिनांगोन आरो रंजा बाजा थानांगोन आरो लिरनाय हाबा गोबां मावनांगोन। मानोना बै बिमानि उदैयाव थानाय समावनो सासे गथ'खौ बिमाया फोरोंजेनो। बिनि साननाय हनाय, आखल आखु, रोंनाय रोङि हुदाफोरा थोंजोङै बिमानि गोरबोआव थानाय गथ'नियाव सन्देरहैयो आइमोन आफामोन। बेबायदिनो सासे गथ'नो गोरबोआव थानाय समावनो बिमाया गियानखौ होनो हायो। बिदिनो गथ'आ बिमानि जिथु गोथाव मोजां साननाय, जानाय लोंनाय नैबेफोरखौ गथ'आ सोलेरजों आजावना लायो आइमोन आफामोन। बेबायदिनो बियो गोरबोआव थानाय समावनो 80 गुनखौ मोनबोखायो आइमोन आफामोन। जोङो दायो जि जालांबायसै जोंनि फिसाफ्रा देरनायखौथ' जों हुदा जानायखौथ' जोङो देरबा हाया नङा होमबा? नाथाय जोङो बेखौ मावनो हानायनि जोंहा आइजोफोरनाव बा आफामोनाव दङ। जों बै गोरबोआव थाजेननायनिफ्रायनो जों जुरिनांगोन सासे आध्यात्मिक गथ'खौ जोङो मोननो लुगैयोबा। ओंखायनो नैबेबायदि गोरबोआव थानायावनो 80 गुनखौ जों मावनांगोन आइमोन आफामोन। बिनिफ्राय उनाव जेब्ला बुहुम बिखायाव जोनोम मोनबाय अब्ला बेबायदिनो जोनोम मोननाय लोगो लोगोथ' सासे गथ'आ रोंखायाना, बेयाव बिमानि सायाव बिफानि सायाव
दांनाय बिलिरनाय एफा एफा फोरोंनायजों दिनै सासे गथ'आ राव रायज्लायनो रोङो थाबायनो रोङो नै बेबायदि जोङो बिमा बिफानिफ्रायनो जोङो मोननो हायो आरो आइमोन आफामोन। बे मुलुग संसाराव गासैबो सुबुं मानियानो जोङो मोनखांनायनि उनाव मेगनखौ बेखेवजेनब्लानो बिमानि मोखां आरो आंगो अननायखौ मोनजेनो। होमबा गोदैसिन साबसिन रावखौ बिमानिफ्राय जों खोनाजेनो आइमोन आफामोन। होमब्ला दायथ'आ जोंनावनो दङ आइमोन आफामोन। बै गान्जा फाग्ला बै जौ फाग्ला जाहैनायाबो दिनै जों बिमा बिफानावनो दायथ'आ जोंनावनो थागोन। जों बिसोरखौ साफ्रोमबो समाजनि सुबुंफ्रा नै दिनैनि बे हाबाफारि बायदि जानानै जोङो फोसाबलांनांगोन। आरो दिनै सासे गथ'खौ फोसाबनाया न'खर गंसेनि बिमा बिफायाल' हाया आइमोन आफामोन। साफ्रोमबो समाजनि आइ आफामोना दायथ' थानांगोन। नाथाय दिनै त्रिसगिरियाव न'खरसे न'खरैल' फोसाबनानै जुदि बे 10 गिरियानो जुदि फोसाबाबा बेहाय बै फोसाबनाय जिथु बिमा बिफा मोजां बियो खामानि जाहैनाय नङा आरो आइमोन आफामोन। बेनिखायनो जोङो साफ्रोमबो समान जानांगोन। साफ्रोमबो जोङो सिखायनो रोंनांगोन। दिनै गुरुदेब कालिचरना बुंलांदों बै समाव जेब्ला बर' हारिया सै मै मै खालामजादोंमोन जोंनि थासारि गाज्रि बा जेबो फोसाबनाय गैयैयाव मुगैजानाय सै खालामदोंमोन। नै दिनै बेखौ गुरुदेब कालिचरन आफाया जोंनि सेराव होफैबाय। दिनै राजखान्थि धोरोमखान्थि समाजखान्थि फारफ्रोमथिंनिबो बे गुरुआ जोंनो होफैबाय। होफैसेयावबो दिनै बैथिंसो जोङो थांफिननायखौ जों नुगासिनो दङ। दिनै होनदोंमोन गुरुआ बर'नियाव जौ थागौमानि जौगानो रोंनाय नङा। जौ लोंना मानहानि अर्थहानि लक्ष्मी हानि जायो। जों बर' समाजखौ बुंलांदोंमोन सुबुं माहारिखौ बर'फोर नोंसोर जौ लोंनायफोरखौ गार नोंसोर जौगानाय नङा। जौ लोंबा मानहानि अर्थहानि माने साननो हानाय गोहोआनो लाथिख' जायो। बिदि होननानै संसार जानायाव जोंखौ राफोद बोसोनखौ होलांदोंमोन। नाथाय जों बहा जों मानियाखै आइमोन आफामोन। जों दिनैबो समायना रमायना आइमोना जौ संहौगोन नामा आइमोन? इसिबां जों दिनैसिम बे थाखोआव थाबाय थागोन नामा? बेयाव जौ संनायफोर आइमोना गैया खोमा आन्दासाव बेहाय। खिन्थु आं मालायखौ मा बुंनो आंबो सासे जौ संगिरिमोन आइमोन आफामोन। दिनै इसिबां मोजां आइमोनजों आफामोनजों आं बिदि जौ संबाय थाबा आंखौ आफामोना लेंहरनाय नङामोन खोमा। बै समाव नोंगौ आइमोन आफामोन आं जौ संगिरिखौबो राया। मानो होनोबा बै फोसाबि समाव जेबो आयदा गैयामोन ना आइमोन आफामोन। हाया 6 बिगा 7 बिगा थाबाबो आफामोना माने जेबो रोङामोन। जिगौ ओंखाम राननाङोमोन आइमोन आफामोन। बेयाव ओंखाम रानफेर जानाय दङ नामा आइमोन आफा? खिन्थु आं हले ओंखाम रानफेरदों। ओंखामखौनो जानो लुगैबाबो मोनजायामोन आइमोन आफामोन। ओंखामखौनो जानो लुगैबाबो मोनजायामोन। आरो जेरै सेरनै मोनबोबाय आइ आफामोना बुथुम लाबोबाय। खोस्लि हिसाबसो मोनजायोमोन। खोस्लिनैबा खोस्लिनै खोस्लिथामबा खोस्लिथाम देग' नाहरनोसै बैनासो बांसिन खोमा होननानै। मा बिमाया नोंनाबाथाय जाथारा होननानै गावनि खुगानिफ्राय बोखा जोंखौ फेदेरबोदों आइमोना। नै बेबायदि खस्थ' भुगियोमोन। बेनिखायनो बिसोरो जौखौ संनाङोमोन आरो आइमोन आफामोन। जौ संनानैबो बिसोरो जोंखौ गेदेमा खालामबोदों राफोद खालामबोदों नङा होमबा? बै समावथ' बेफोरबायदि गोरों गैयामोन गुरुदेबनि आगोलाव। दा गुरुदेबासो जोंखौ फोसाबफैदों जौ संनायनिफ्राय रैखा खालामदों। दा जों मानो संबावनो आइमोन आफामोन? आफायाथ' बिराद होलांबायना हनै जोंनो। आफानि नाम लाबाल' जाला आइमोन आफामोन। आफाया जि मा मावनो होदों बेखौ जों मावनांसिगोन। जोंनो जौनि अनगायै मा होदों? उइभिं सेन्टार लुना होलांदों जि दानाय। बै समाव 10 थाखा मासाव बेथन होनानै जोंखौ जि दानो जोंखौ फोरोंलांदों। दिनैनि आइमोना दिनै जि दानायखौबो खोमोरलांबायसो। गोदोनि आइमोना मामोन? जि दानो रोंबासो बिलायोमोन ना? बे आइमोन गाहायला आइमोना मिथिगोन जि दानो रोंबासो बेयो गथ'खौ बिलायो। होमब्ला जि दानो रोंनाय फोरोंनायावनो बेहा बैसोआ जाबोबाय 20 बोसोर 25 बोसोर जाबोबाय। होमब्ला बेहा गियाना जाखाबाय नङा होमबा? होमब्ला बियो
बै न' बारनायाव बेहा राफोद जाहैनोसै आरो मा राफोद जाहैनोसै नै बेबायदि जि दानायफोरखौबो जों दिनै नागारनाङा दिनै गोबां मालिकफोर ओंखारबाय जोङो हा हु गैयाबाबो हाजिरा खामला मावनानै जों गोबां रां खामायनो हायोसै नङा होमबा बै जौखौलाय जों मानो मावनो हायोमोन आफामोन जौ संबाथ' ओरैबायदि बेफोरबायदि मिथिङाव ओरैसो गंसिनानै थानांगौ रायसिगोनदां आंखौ बुंसिगोनदां नङा नङा आइमोन आफामोन नै बेबायदिमोन आरो नाथाय जों बेबायदि सासे समायना आइजो जानानै जों मानो जौ संबावनो आइमोन आफामोन जों आइजोआ सङाबानो आफामोना बा आइलाया मोनलोङा ओंखायनो जोङो जौफोरखौ खम खालामदो इसिबां खस्थ'ना जौ संनाया प्लास्टिक सुबाय था अफ्रि गोसाय मोनामनाय सानफ्रामबो सेरे मावनाय गस्लाफ्रा उखुन्दै नांजोबो खानाय खाननो मोना साखोन सिखोन अमाबैसा पुर्निमा होबथाबाय थायो माबायानो जौआनो जौ आं दिनै अमाबैसायाव थांनो सानोसै दाना बै जौ बानायनोसै ना हनै बे जौआ नोंखौ होबथानोसैलाय कास्टमार फैनोसैलाय हनै 9टा 10टा समाव इसोर खुलुमनांगौआव कास्टमारा फैनोसै नोंहा लबबो दङ ना हनै जौ फानथारनांगौ इंखुर लायथारनांगौ नै बेयावनो जोंनि मोजां खामानिया थालाङो आरो आइमोन आफामोन ओंखायनो नै बेबायदि समायना रमायना बेबायदि हाबाफारियाव जोङो जौ संबाथाय बेबायदिनो जौ संनाय हाबाफारिखौ मावबाथाय माने जेरावबो थांनो मोना जायो आरो आइमोन आफामोन ओंखायनो बेफोरबायदि अयथासार गाज्रि खामानिखौ जोङो मावनांसिगोन थासारिखौ मोजां सोरजिनोबा बेबायदिनो आंखौ एसे उदाहरन होनोसै आं जेबो मिथिरोङामोन बिदिनो फैयो थाङो बिनिफ्राय आंबो दहाय आइमोना मोसादोंना नै बेबायदि आंबो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा रौतायाव मोनसे मिटिं जादोंमोन आरो आं सनखौ बावबाय 18 ना 17 बे समाव आरो नैबेयाव 100 जन मोसागिरि आइजोफोर बिहरदों नैबेयाव आंबो बाहागो लाफैदों आरो आइमोन आफामोन बे बाहागो लाहैनायावनो दिनै आङो आफामोननि मोजां सान्थौ बिजिरनाय मोजां बुंनायखौ खोनानानै आङो बेबादिनो बिनिफ्रायनो आङो थफ्लायाव जुनानै लांबाय आरो माथो मोजांथारलाय होननानै नै बेबायदिनो आंबो गुस्लायनो हादों आरो बेबायदिनो नैबे इसोर सिबिनाय फारसे लामा लानानै दिनै आंबो बै जौ संनायफोरखौ नागारबोनो हमबाय दिनै जौ संनायखौ गारनाय लोगो आइ आफामोननि अनसायनाय मोनबाय जग होनाय हाबाफारिखौ लानानै दिनै आइ आफामोनजों मान होजानाय नै बेबायदिखौ मोनदों ओंखायनो दिनै रोंगौथि गैयाबाबो दिनै आं एसेबाबो आइ आफामोननि सिगाङाव जि आफामोन होनाय शास्त्रआव जि मोननाय बेखौनो गोसो सिङाव लाखुमालासिनो आंबो दिनै आइ आफामोननो फोरमायलायनो होननानै दे आं इसेबां आबुंथार रोंगौथि गैया रोङाबाबो दिनै आं नोंसोरजों रायज्लायलायनो होननानै फैदों आरो आइमोन आफामोन बेनिखायनो आङो आसा खालामदों आइमोन आफामोन साफ्रोमबो आइमोना आफामोना न'खराव नै बेबायदि धोरोमनि गियानखौ लाफानानै जोंनि फिसा फिसौखौ दैदेनलांनांगोन दिनै जौ फाग्लानि जौ लोंनायनि गान्जा सोबनायनि बियो जायगा नङा आइमोन आफामोन दिनै जौ लोंनानै जुमाय सिगारेट सोबनानै बेमार जानानै जों गाबोनो थैलांगोन नाथाय जोंनि गथ'फ्रा आलाय सिलाय जागोन बिमा बिफा थैयोब्ला नों फोरोंखायासै नालाय गाबोनो सै मै खालामजागोन दिनै गोबां गुबुन धोरोमफ्रा जोंखौ साग्लोबबोगासिनो दङ आइमोन आफामोन बेनिखायनो गुरुदेब कालिचरण ब्रह्म आफाया जोंनो जिथु होलांदों नै बेफोर होलांनाय बोसोनफोरखौ जों मानिलांनांगोन दिनै जोङो दहायसो बावैसो बाबाया बुंलांदों बुंथिगिरि रन्जन बाबाया जे आत्मबध जों गावखौ सिनायनांगोन आइमोन आफामोन गावखौ सिनायथारनांगोन जे बिफायाबो बिफानि थाखोआव थानानै बिफानि खामानिखौ मावलांनांगोन बिफानि थाखोआव थानानै खामानि मावनाया मा बुथुम लाबोना होफैनाय नाथाय बुथुम लाबोना होनायनि अनगायै मा खालामो आफामोना बेबायदिनो गोबां हाहां हायाहां निसा बुस्थु लानानै न'खरखौ दैदेननायाव बेबायदिनो खस्थ'खौ जों नुबोदों आरो थिग बेबायदिनो आइमोनाबो लैख' खालामग्रा फिसाय लाबोनायखौ बुथुम
लाबोनानै दिनैनि माइया खालमानसि थांना थाङा, दिनैनि बस्थासे माइरङा सप्तासे थांगोना थाङा, नैबेबायदि जोङो लैख' खालामग्रा लोखि। बबे जिया मैला जादों, बबे फिसायनि गामसाया लेथ्रा जादों, बेखौ जोङो नागिर नागिर सुनानै होग्रा। बबे न' खनायाव एन्जर सिखा थैदों, बबे न' खनायाव थिक थिखालि थैदों, बेखौ जों एरन एरन जों सिबग्रा लोखि। बे थाखोआव जोंखौ राननानै होखादों। नाथाय दिनै नुनो मोनदों जोंनि आइजोफोरखौबो गोबांनो बेबायदि संसार जाफुनाय गथ' गथायखौ गारनानै खारनाय, दिनै कलेज फरायनाय बेफोरनि बिमायानो दिनै गुबुन फिसायजों थांनाय। बेफोर मानो जानो मोनखो? फिसानि जिथु दैदेनलांनांगौ बेखौ नायालासिनो बियो मा खालामो? गावनि रंजानाय बेखौसो गोजोन होनो थाखाय दिनै गोबां जोंनि बर' समाजाव बेखौ जों नुनो मोन्दों आइमोन आफामोन। बेफोर मानि थाखाय? धोरोमजों लोब्बा गैयैयाव। दिनै गुरुदेब कालिचरना बुंलांदों आइमोनफ्राबो इसोर सिबिदो, उन्दैफोरखौ अनदो, अननो फोरोंदो, थार बाथ्रा बुंनो फोरोंदो, गाव गावनि फिसायखौ मान हो आरो अननाय होनानै गोजोन रायजो जादो ओरै होननानै। जों बिमाफोरा इसोर सिबिबासो, जग' आहुति होबासो आंनि फिसायाबो सोलोंगोन, नङा होमबा? ओंखायनो जोंखौ गुरुआ होनलांदों आइमोनफ्राबो इसोर सिबिदो, उन्दैफोरखौ अनदो। नोङो नोंनि गोसोआ अनफावरि, नों अनफावरिबासो गुबुनजोंबो नों अनजागोन आरो नोंनि फिसायाबो बेखौनो नकल खालामनानै लागोन आइमोन आफामोन। आरो फिसायानो जोंनि नैथि गुरु। फिसायखौ जों मान होनांगौ। सानफ्रामबो जोङो फिसायखौ जोङो मान खालामनांगोन। नित्य जग' होखांनायनि उनाव जों फिसायखौ गुरु गुरु खुलुमबा फिसाया निस्सय गोरबोआव अननाय फैयो। आंहा बिदिनो जाबाय थांनाय बैसागुआव, बेबायदिनो सानफ्रामबो नित्य होनानै आङो खुलुमो आरो फिसायखौ। निस्सय आं सोलायनाय मोन्दों। बिनिफ्राय सानसेखालि आङो बिदिनो बैसाग दान जैग' होनो नब्रै नबा आथार आरो हाखु दाखुजों नित्य जग' होनानै फिसायखौ आङो खुलुमनो बावबाय। बेनिफ्राय फिसाया आंखौ जमगासिनो दंमोन खोमा, बिनिफ्राय आं बावनाय मोन्दों आरो साइकेलखौ नारहैबाय आङो। बिनिफ्राय माबा बावनाय मोनबाय आं। ओमफ्राय बिफा नोंखौ आं खुलुमाखैमोन नामा? खुलुमाखैथ' आरो आंलाय दाना बिदिखौ गारबाय खोमासो सानदों ओरै होनलायबाय आंना फिसाया। बेनिफ्राय नायलाय फिसायफ्रा माबायदि जमो, फिसायफ्रा माबायदि जमनो थायो। ओंखायनो जों आइजोफ्रा मा खालामनो हायो, मा खालामनो हाया आइमोन आफामोन? जोङो ओंखायनो आइजोनावनो गासिबो दंजोबो। जोङो फुंबिलि समाव फिसायनो मोजां मोजां राव रायलायनांगौ। जोङो फिसायखौ रागा जोंहोनाङा, होनब्लानो जोंनाव न'खरा गोजोन थासारि जायो आइमोन आफामोन। जोङो बे गुरुदेबनि बोसोनखौ जोङो मानिनांगोन, अब्लासो जों न'खरनि गोजोन थासारिखौ जों मोननो हागोन। आरो गुरुआ बुंलांबावदों आइमोन आफामोन, बर'फोर नोंसोर सिखाव दाखेट गुंडाफोरखौ दामाव। सोरबा आबादारि, सोरबा फालांगि, सोरबा लेखा गोरों जादो। मा होनलांदों? बै समावथ' नायलायनाय मा होनो हिन्जावफोरखौ नायलायनाय गार्जेनफोरजों रायलायनानै दिनैनि बायदिथ' नङामोन ना। एकदम जायागाराखौनो बोना लायनानै हाबा जायोमोन, नंगौना नङा? जायागाराखौनो बोना लाबोबाय। बे बिमानि गोरबोआव खि गथ'आ मोजां जागोनफा, गोसोजोंनो गोरोबाखै बोनानै लायबाय होनो। बेफोर खान्थिफोरखौबो दिनै गुरुदेबा फोसाबनानै होलांबाय। दानिया बैनि गार्जेन मोजां मोनलायनायबाबो सावरायलायनानै बेबायदि जुलि होसै आरो मा। जों बेफोर दिनैसिम लाबोनायानो जाबाय गुरुदेब। जों बेफोरबायदि मोजां बोसोनफोरखौ जोङो मावनांगोन। दिनै सिखाव दाखेट मावगोन, दिनै साजा मोनगोन, नङा होमबा? बेनिखायनो नैबे गुरुनि जिथु बोसोन, बे बोसोनखौ आङो बोसोन फारसे बुंलांबाय। बे बोसोननि फारसे थां। आरो दहाय बावैसो दथि बोसोन बुंलांदों ना सासे आइ बुंथिगिरिया। बे दथि बोसोन आरो गुरुदेब कालिचरण ब्रह्म आफानि जि 14था बोसोन दिनै दा दिखा होगोन ना, बे गांनै बिजाबखौ हरगोन। बे बिजाबखौ न'खरनि जिथु फोरोंगुरु, बे बिमा बिफाया नैबे बोसोन बायदि थांबानो जिउआव जेबो आन्दायनाय नङा आइमोन आफामोन।
बे बोसोनजोंनो खारोबा जोंनाव जेबो आन्दायनाय नङा दिनै गावबागाव थाखोआव थानानै बे खामानिखौ मावलांनो हागोन आरो दिनै जों गोबां बुंनो हागौमोन आङो सल'बाथा बायदिसिनासो एसे लाबोदोंमोन नाथाय समनि आंखालाव आइमोनजों बेबायदि हानाय नंला आरो आंखौ निमाहा खालाम आइमोन आफामोन आं गोबां एसे माखासे उदाहरन लायै लायै बुंनो सानदोंमोन नाथाय समनि आंखालाव बेबायदि बुंनो हानाय नंला दा ओंखायनो आं जोबथारनायाव आं सानदों जे साफ्रोमबो आइ आफामोनहा दिनै धोरोमाव फै दिनै जोङो लेखा फरा रोङाबाबो आंथ' सेरसे रोंनांगौआव आदा फवाखौनो रोङाखै आइमोन आफामोन होनब्लाबो दिनै जोङो बुंथिनांगौ जायो मानो होनोबा जोंनि फैबाय थानाय इयुनफ्राबो फैगासिनो गोरों ना बिसोरनो जों फोरोङाबा रोङा होननानै उन्दुनानै थायोबा आंनि बे फैबाय थानाय गथ'आ बोरै रोंलांगोन गुरुदेब कालिचरण ब्रह्म आफानि गोथार बोसोनखौ बे गथ'फ्रा बोरै रोंगोन ओंखायनो जाबा दाजा सोदोबथि जायाबाबो आफामोन लेंहरबाथाय आङो ना होना ओमफ्राय लाजिनाय मोनो आरो आयौ आंहा रोंगौथिबो गैया माबो गैया आंलाय एसे बेहायलाय बोरैहाय दिन्थिहैनो होननानै आं सम सम लाजिनाय मोनो आरो अब्लाबो मा खालामनो रोंगौथि गैयिनि थाखोआव थानानैबाबो बै आइमोन जिथु बुजिया गोरोंफोरनि सोदोबथिखौथ' आइमोना बुजियाना बिनिखायनो जोंफोरबायदिखौबो एसे नांगौ जायो नामा ओंखायनो आं लेंहरनायाव फैयो आरो ओमफ्राय सम सम लाजियो आरो आं बिफाखौ होनो आयौ नोंनो आंखौ दिखा लाहोनानै बिराद बोरैबा खालामथारबायहाय गोजान गोजानाव बिराद बिदिनो लेंहरो आंहा सोदोबथि गैया मा गैया आं माबोरै नायजागिरि जाहैनोहाय बिफा होनना बुङो जेबो नङालै होनना बुङो आरो आंखौ दा जोबथारनायाव आङो दोंसे खन्थाइथ' नङा आखल मोजांनि आर'ज बेखौ बुंनानै आङो फोजोबनोसै आइमोन आफामोन दा आइमोन आफामोन जोङो जिउआव न'खरखौ दैदेनलांनायाव जिउखौ दैदेनलांनायाव फिसा फिसौखौ सामलायलांनायाव जों आइजोफोरनाव बा बिफाफोरनाव नैबे आर'जआ थानांगौ मा आर'ज हे पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप बा जोंमा गुरु आं मोनजालागि दा मोनजा फिसा फिसौनो होल' नोङो बिब' बिनानावजों बिबोनांफोरजों बिजावजालिजों बयजोंबो मिनि बाला बाला थानो मोन्थों रावजोंबो नांज्लाया रावजोंबो खमज्लाया नंथों आंनि गोसोआ रावबो मालाय नङा फिसायानो आंनि धोन फिसायानो आंनि जिउ बेखौनो फिसायानो आंनि जिउ फिसायानो धोन फिसाय मोनजाब्लानो आंनि मोजां बेखौ गोसोआव थि लानानै स्वामिखौ जेब्लायबो बानजायबाय थानो हाथों थैस' थांस' नोंजोंनो अराय लोगो मोनबाय थाथों नै बेबायदि जों आइजोफोरा फिसायखौ गाननानै लानांगौ दैदेनगिरि आरो जायफोर फिसाय बिसिनि अनसायनायखौ बिसिनि खुलुमनायखौ जोङो अनसायनांगोन आइमोन आफामोन जोंनियाव फिसायफ्राबो दङ बिसिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनि बिसिया आइजोफोरा गोसो गोरबो सिंनि साननायखौ मोगथाङाव फुरा जाखांहोनो हाया आइमोन आफामोन सिरि सिरि थाखुमायो नाथाय गोसोआवनो जोङो दोननांगौ जायो नै बेफोरखौ सिनायनो रोंनांगोन आरो फिसायफोराबो ओंखायनो फिसायाबो फिसायनि थाखोआव थानानै खामानि मावनांगोन बिसियाबो बिसिनि थाखोआव थानानै खामानि मावनांगोन फिसाजोआबो फिसाजोनि थाखोआव खामानि मावनांगोन फिसाजोनि खामानिया मा बिमाजों फरायनायजों लोगोसे ओंखाम संथेब बायनाय सिला सिबथेब बायनाय मुस्रि थिखां बायनाय थोरसि लथा सुथेब बायनाय नै बेबायदि जुदि खामानिखौ मावलांबाय थायोबा मोनसे समाव बियो न'खर बारनायाव बियो सहायनो हानाय गुना जाहैगोन आरो आइमोन आफामोन दा आं बेखिनिखौनो बुंबाय आंनि बुंलांनायाव गोबांथार गेना गोरोन्थि जालांबाय खोमा बेनि थाखाय आङो नुजाथिनाय बे बयनिख्रुइबो मान गोनांसिन सायनासालि सिङाव जिरायनाय आइ आफामोन आरो लेंहरजानाय बुंथिगिरि आइ आफामोन गासिबनिबो खाथियाव आंनि गेना गोरोन्थिनि थाखाय आङो निमाहा बिबाय आरो एसे समावनो आंनि बे बुंथिनाय बे
बिबुंथिखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। ओम पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। ओम।